थैखामोन आबोथ' गुबुनाव थैखा अलरेडि थैफैखा आशुक जारना बुनिया जे ventilation जे मेचिन आबो थैखौ आबो बेबां अबं पाइखा Ano ang kabono pati mong bukuro chimisin hamo पार्टी मुंखे 25 तारिख नंग खाना शुक्रबारनि हरनि गतना tini bai salbesin yak log तिनी lama तिनी भाई आज शुक्रबार रम फाका तिनी के तिनी फुंग भाई के 8 दिन से खब जक माना हाइना तो 8 दिन बाहाय गतना नि जरा तिनी फुंगों को बने लांगमा सकता फुंगों को लांगमा समन समन रिपोर्ट देखता आशुक तो डॉक्टर बोरिया tini no lama to तिनी Karena hati barsa lai tangka sebini lama bos itu kata orang pun sedikit lita lang malia kayak pati muna itu tamu justice mangka abu kita sekarang जोंथ' बनि पार्टी मुङै बा बन जारा नायखे जे बुनाय जों बनि ति जों थाव खन बा जास्टिस मायाखौ दा जों अलरेडि थानो तो एफआईआर खाजा ओंखे थाना रक दाबो बाहाय सामखायाव दाव थाना दानि न थानि न ताइ कयेकटा जे बुनाय रंनि बुमु तो अलरेडि न मांखा ताइ फटो बाबा हायखनो जों नगो तो मोबाइल लगो दाबो थाना रक बाबा हाय स्टेम हानाबा जों साइमिया जतता जों बरं थानि याफार रिजाकबा अब हाइट चले चंसा korok busuk mungkin efek aja एफआईआर खाजामोन खाय अब तो 3 जन मुगै एफआईआर खालाजाखा mana pati mung sayo kalau je ipuna sombong pun ni awas heman sukada याबो केते याबो साइमान सुमाने खाके बाइके जे थायो बरनो बुइ तंफरो आ जे बुजांनाय व्यक्ति खरनो थानियलथाय गथारनो बुनाय बरनो बुइ तंमाने जरावो नंनाय आबो बरबो तो जों थानारावबो थांनाय बर साइकेरि माने जोंखा जोंनो बरं बुमा जागा जों नुखा बुनायबो नुखा दा जों व्यक्ति आरो जेहेतु पार्टी मान गानाबो 10 नि नक थामानबा 10 नि नक थांनि बर फैरगो ना हारे खानेबो याबो हायके बरनो तो सबाय हकाबो हायके दा थाना रकी नरम जादो जानो फाबा बर साइड मान होता जे फुना तिकाने ताबो आं जितो साया पाहायबो सिनि जे बाराने बर थानाबो इनफरमेसन बा हाने खासिन सावता बर फाइनाल होनो त कग्रे होनो अब आं व्यक्ति बो कक सादाके कल खाजेबा नोंखा आं माबोन बागै खासे क्लियर खाय सावरि मानिया दा ताबो सजरा से थानियल नगा त बन त ngalang liya tapi apa bunai rok ki bor no ko de tombai to tamni bagai bor no ki no mane ko biasa promi mainnya ko tabu khana जों पियासा उसगां मो थांखा आं एक्जेक्ट टाइम दमालिया उसगां समबार नाखा किसा अब हायना जों पियासा थांगो सालायके न रगाब दासो जरा ताम एरेस्ट खालायमाया माने बरबो हनो जों सिनि काम जों खालाय दंगो तामनि हिंखाय जे बनाय बेके बरबो खारजा आबन बागै जों कोन एरेस्ट खायनायखौ हिंखाय अब हायरक बरबो कक रै दंगोता जों मो खालायना दंगोन छाव ताबो तो ताबो बर खादाखाय खायाबो ताबो बरनि बेपार बरनि थायो बरनि दायित्व बाबो हाय सलि दंता arte kisa abu borok to joto jaga no borni social media photo ro nukja je nukui to na am se ba lukuro tam bong no tam sananya ro जे ओ बनाय व्यक्ति न व्यक्ति nukui to na ro आं आबो न कयनो मुसुङो जानि पारा फानो तंथु जानि देश फानो तंथु आबो न कयनो चिनि कुंथाय बारा न बिसास का साना चिनि तिब्रा सब संनो बाहिके ओ केस संखाय जतो साइमानो अबसे सेंग्रा केस लिया बाहिके जों बरं मुनचो साइमानो ओ मुंसा सैतंगा फनसे बोका हांखे दय लामा सया हायपन बरं मुनचो जों हासाकाव परसो पाइके हयतो बरं मुनचो जोंनो जतन से कतन वान सको जोंनिनो जतन गियान ओ गियान गोनां बिसिसे अबा हायके बरक सामुं देरा बितनखाय आं आबो न कयनो जे साजागो फन अंथु बरनो रमनानै बागै जे नगै तंनाय जा रमै मेखाय ताइ कायसे बरनो जानो तो ए बरक चिनि एरियाव फाइजाक बो तारम तो बास आबो बिनि लखाय बिनि बंकनाय क खंखाय बो जे अन्य बरनो जिनि सिनजार तंथु आनि एरियाव जे ओ थानिया जायगा थानो बुनाय आनि एरियाव नगो आबन बागान बरनो जानो हनै बरक गोरोंथु पुलिस स्टेशन जानो खते तेव काहाम न ताइ जों पाब्लिक बो जों जे जागा नगो जों तो रमनाय आबो कुइको जों रमने परे जों थानानै याफाने बाहाय जेहेतु बनि बंगो अलरेडि केस एफआईआर खालायजांखाय आबो थानानै जों याफारने होने जों वान सको ताइ आं पाब्लिक रबाबो कयनाय नर जे जाबो फाना नुकथुम रमै माखा रमदि बास पिएस फानो जानो बे ताइ सिनि काम साइ जत नंग सिंजा बाय बनो तंखाय बरक न जानोखाय न हामनाय ना वान सको थाना रक कि नरक जरा रक मे देस बंग रमदि बा बरक रम मालिया नंगा कि नक तामु खालायनाय बा नरक साखला बाल गामिनि बरक न खलायसिनाय आबो हेर बवा आवाबो नामाने कोनो बाइके हमले थाना तो बो साइचों जों कक सालाके बन मा सम थाङै कक साइ काका कक सालाके नर ताफन थाम एरेस्ट खालायनाया फैमेया जोंनो नर जुदि एरेस्ट खालायनाया अंके जोंनो याकारे दे के बरक जल जाव थाना साव अंके नर आसे को जों याखानाय जाखो नर जोंनो ताहने एफआईआर खालाय
after borok kote kisi sawinai bandai ja tong abotong saimaya bongni bising ko jodini bandai tong kabo police proshashan ni abo sayang nai abo hayang wancho gotha hingke jeng borok arbo salaikia norok jeng kok redi osudini bisingo borok no arrest khaina hwnai jeng abo borok abo bo tapsudar jeng kono kok riya para rogo thangai bongni para to bunai rongni para to nok sini ka bolja ko ke ar thangai rogo de norok kini khana rogo hoisai rok na rogo abo rogo hoisai hingke to jeng ani ব্যক্তিগত wansman hingke jehetu aini afarjak jeng nangkhe thana ma cheng kok salai borok tam action na hanna haya abon pore khe chini jeng ko thanel to already dead dong pajak abon pore cheng to tai jora nasina korikha thara thangna a jora to korikha abon bagui cheng tabuk thanao jeng chini o je tini boni samung paiman pore jeng koidin pore jeng step na hanai jeng thana thang kok sana jeng thana khe deputation khlainai abon pore thana tamo kok ri jeng abo isisa borni bising te khana chenaka thanele ang khe boni je khlai boni thanele bo phani boni buta